खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं नेवसिनाय। खन्थाइखौ लिरदों कबिता बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमाङा। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। एसेबां गोरलैमोन नामा नों आंखौ नेवसिनाया सना? एसेबां नंखायमोन नामा आंनि नोंखौ मोजां मोननाया सना? गोसोआव फैबाय थायो सना नोंनि बै समनि नंखाय अननाया। नोंदि आंखौ अरायनि थाखाय बावगारलांगोन आं माब्लाबाबो सानाखैमोन। नाथाय आंसो नोंखौ माबोरै नेवसिहानो? नोंदि आंनि गोसोनि बेसेबांबा खाथियाव सना। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।